क'क्राझार केडिएसए गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै आफांनि अल इंडिया फुटबल फेडारेशन हाबाफारि लानाय जादों। बे सेलेक्शन केम्पआव 23 जिल्लानि उन्दै लाइमोनफोरा बाहागो लाफैदों। 2005 आरो 2007 मायथाइयाव जोनोम मोननाय बाहागो लायो। बे सेलेक्शन केम्पखौ मोननै जायगायाव खुंनाय जायो। आपार आसामाव जरहाट आरो लवार आसामाव क'क्राझार सहरनि क'क्राझार केडिएसए गेलेग्रा फोथाराव। बे हाबाफारिनि गेजेरजों नेशनेलनि स्क'च बिक्रम नानीपेटकार, हेड अफ स्क'चिं AIFF आरो गौतम देबनाथ सिनियर स्क'च बिथांमोना बाहागो लायो आरो गेलेनायफोरखौ नायबिजिरो। दिनैनि बे हाबाफारिखौ दैदेननायाव आसाम आर्चारिनि आफादगिरि तनेश्वर गयारी बिथाङा मा फोरमायो जोंनि खौरांगिरि मिथिसार बसुमतारी बिथांनि गेजेरजों मोनथिना लादोनि। इन्डिया टीमनिया दिनैहाय सायाव केडिएसए फिल्डआवहाय जे फुटबल कचिं जे सेलेक्शन ट्रायल बे हाबाफारि बानजायबाय थादों, माबायदि बुंनो नागिरो? 2005, 2006, 2007 सननि जे गथ'फ्रा जन्म जादोंमोन, बे जन्म जानाय गथ'फोरखौ दिनै अल इन्डिया फुटबल फेडारेशना जोंनाव क'क्राझारावबो लवार आसामनि जनखौ बाहायनो सेलेक्शन खालामदों। आं बेनिखायनो अल इन्डिया फुटबल फेडारेशनखौ धन्यबाद होबाय, लोगोसे अल आसाम फुटबल हन्थाखौबो आं धन्यबाद होबाय। खारन जोङो लाखि आसामाव मोननै जन खालामदों, आपार जन ओमफ्राय लवार जन। आपार जनाव जरहाटआव जागासिनो दं, लवार जनाव जोंहा क'क्राझाराव जागासिनो दं। बाहाय क'क्राझाराव टेस्टार डिस्ट्रिक्टनि गथ' गथायफ्रा बाहाय सेलेक्शननि थाखाय फैदों आरो दिनै मोजां बोथोरथार, फुंनिफ्रायनो मोजां बोथोर। गाबोन समफोर सानथामनि हाबाफारि लानानै बे सेलेक्शनखौ खालामनाय जादों। निस्सय जाय गथ'फ्रा मोजां गेलेनायखौ दिन्थिनो हागोन बेनो इन्डियान केम्पनि ट्रायलाव थांनो मोनगोन आरो भबिष्यत बिसोरनो साफा इन्डियान टीमनि गेलेगिरि जागोन। इन्डियान टीमनिफ्राय सेलेक्टर महरै फैदों नामा? बावहाय इन्डियान फुटबल फेडारेशना अल इन्डिया लेभेलनि जाय सेलेक्टरफोर बिथांमोनखौ फाथायहरदों, सानै दंफैयो, सासेया महाराष्ट्रनि, सासेया बेंगलनि। आरो बिथांमोनानो दिनैनि बे खामानिखौ मारै मावनांगौ, मारै सेलेक्ट खालामनांगौ मालाय गावसोर मावगोन। जों जास्ट गथ'फोरनि लिस्ट जोङो रेजिस्ट्रेशन मारै खालामनांगौ जों बेखौ खालामगासिनो दं। थैंक यू। सिलेक्शन ट्रायल हो रहा है अभी इंडिया टीम के लिए, अंडर 17 ईयर्स ओल्ड, क्या बोलेंगे इस बारे में? हम ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन की तरफ से यहाँ पर आए हैं और असम फुटबॉल एसोसिएशन, द स्टेट एसोसिएशन के साथ मिलके ये ट्रायल्स कंडक्ट कर रहे हैं। 2005, 2006 और 2007 में जो डेट ऑफ बर्थ है लड़कों का, और बाद में हम गर्ल्स भी देखेंगे। हम इन एज ग्रुप्स के नेशनल टीम कैंप्स सेटअप कर रहे हैं, अभी शुरू करेंगे कुछ महीनों में। तो हम स्काउटिंग कर रहे हैं, टैलेंट खोज रहे हैं अक्रॉस इंडिया। तो असम को हम काफ़ी इम्पोर्टेंस देते हैं, क्योंकि और यहाँ पर तो इस इलाके में तो हम पहली बार आए हैं, क्योंकि हमने देखा है कि कुछ प्लेयर्स यहाँ से नेशनल टीम में पहले खेल चुके हैं, अभी भी खेल रहे हैं। तो हमें लगता है कि यहाँ पर टैलेंट है और हमें देखना चाहिए, हमें खोजना चाहिए। तो वो ही सोचकर, उसी आशा में हम यहाँ पर आए हैं और आशा करते हैं कि टैलेंट हमें यहाँ से मिलेगा। देखिए, अपर असम जोरहाट में भी ऐसा ट्रेनिंग हो रहा है, ऐसा सिलेक्शन ट्रायल हो रहा है, और हमारा यह लोअर असम में क'क्राझार में हो रहा है। इसमें आप लोग किस टीम में ले जाएगा, वो कितना सिलेक्ट करेगा यहाँ से? कितना सिलेक्ट करेगा वो तो टैलेंट पे निर्भर है। ज़रूरी नहीं है कि हम किसी को बुलाएंगे ही। ऐसा भी हो सकता है कि कई सारे प्लेयर्स को, कोच को इंटरेस्ट हो और बुलाया जाए। और हम 2005 का हमारा जो प्रोजेक्ट चलेगा नेशनल टीम का, वो प्रिपरेशन का, वो टीम बनेगी 2025 अंडर 20 AFC कप कैंपेन के लिए। और 2006 की जो है, 2006 में कुछ शायद 2007 के भी खिलाड़ी चुने जाएं। तो 2006 का जो प्रोजेक्ट है, 2006 की टीम वो प्रिपेयर करेगी 2023 अंडर 17 AFC कप के लिए। तो ये अलग अलग दो प्रोजेक्ट्स हैं। तो उन टीमों के लिए हम यहाँ पर, हम सभी जगह पर हम देख रहे हैं। तो जोरहाट में भी, अपर असम में भी हमें आशा है कि वहाँ पर भी प्लेयर्स मिल सकेंगे। बढ़िया, थैंक यू सर।
हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बनफायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 98648327734